बयलार दानग्रा बे आदामोननो बे आंनि आबौमोननो जों राननायनि मोनसे बिथांखि लादों आरो बेजोंनो लोगोसे बे हालामाव जेसेबां न'खर दङ निसिमा ओनसोलाव गासिबनिबो न'आव बे जायगायानो जाया बे UPPLबो जानो हागौ बे BJPबो जानो हागौ बियो सोरबा माने BPFबो जानो हागौ जायखि जाया सुबुंनोनो जों न'खर न'खर आसनि होनायनि फैगौ 2025 मायथाइनि सेप्तेम्बर मानसिम जों रादाय होदों जे गासिबो दाउ अमा फानगोनां जोंनि चिफ प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा दिनै निसिमा हालामाव जोंनि आब' जोंनि आइ जायफ्रानोखि गोबाव समनिफ्राय बे ओनसोलाव जेम्स बसुमतारी MCLA बिथांखौ देरहाखांनायनि उनावबो जेबो मोननो हायाखै बेनिखायनो मानगोनां प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा जों दिनै बेवहाय 2000निबो बारा सुबुंखौ साइकेल होनायनि सिन्था सरसाजों जों बेवहाय ना फानग्रा अमा बेदर फानग्रा आरो बयलार दानग्रा बे आदामोननो बे आंनि आबौमोननो जों राननायनि मोनसे बिथांखि लादों आरो बेजोंनो लोगोसे बे हालामाव जेसेबां न'खर दङ निसिमा ओनसोलाव गासिबनिबो न'आव बे जायगायानो जाया बे UPPLबो जानो हागौ बे BJPबो जानो हागौ बियो सोरबा माने BPFबो जानो हागौ जायखि जाया सुबुंनोनो जों न'खर न'खर आसनि होनायनि फैगौ 2025 मायथाइनि सेप्तेम्बर मानसिम जों रादाय होदों जे गासिबो दाउ अमा फिनांगौ बोरमा फिनांगौ गासिबो ना फिनांगौ बेबायदि रोखोमजों निसिमाखौ मोनसे जौगाखांनाय मोनसे समष्टि मोनसे जायगा बानायनायनि सिन्था सरसाजों प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा जोङो धनन्जय बसुमतारी आंनि कलिग EM आंनि माने जोंनि निसिमानि इनचार्ज आरो जों बे माने हाबाफारिखौ मावनो फैदों आरोखि गासिबो न'खराव आं बेखौनो होनदों गासिबो न'खराव अमा फिसा दाउ फिसा हांसो फिसा बोरमा फिसा आरो जिहेतु जोंना बेवहाय टेक्सटाइल जिहेतु मिशन जोंहा सोलिगासिनो बे टेक्सटाइल मिशनखौ लानानै फैगौ समाव जोंनि हारियाव जि दानायखौ जिहेतु गोबां मानसियानो बावलांबाय आरो बेखौ रिभाइभ खालामफिननो बेखौहाय आरो बिराद माने मोनसे हाई टेन्डेन्सि लानानै खामानि मावनायजों जिहेतु हेन्डलुम मिशन सोलिगासिनो दङ बे हेन्डलुम मिशनखौ लोब्बा लाखिनानै बे ओनसोलाव जेसेबां जि दाग्रा जोंहा बर' आइजोफोर दं बा बेलेग गुबुन हारिनि आइजोफोर दं गासिबनोबो जि दानो थाखाय जों खुन्दुं होनायनि बेबस्था लादों आं मोनसे खोथाखौसो खावलायो नोंथांमोननि मिडियायाव जे निसिमानि हालामनि रायजो राजाफ्रा गोबां बोसोर माने सरकारि जि बेनिफिट मोननांगौ गभर्नमेन्टनिफ्राय जि बेनिफिट मोननांगौ बेनिफ्राय गोजानाव दङ आं खावलायदों बेवहाय गावनि माने राजनितिक दोलो सोरबा जुदि BPF दोलोनि मानसिफोर दङबा जेबो संखा लानो नाङा गावनि नामखौ रेजिस्टार खालामनांगौ जे आंनोबो उमुक नांगौ आंनो मा नांगौ आं मा खालामनो मोजां मोनो आं दाउ फिनो मोजां मोनो आं अमा फिनो मोजां मोनो आं बयलार दखान होयो आङो अमा दखान होयो थ' बेफोरबायदि मानसिखौ आं गासैखौबो खावलायदों जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनांगौ आरो बे गासैबो खाबुखौ लानांगौ आरोखि सिमा हिसाबै नङा जों सिडली हिसाबैबो बुंनो हायो जे सिडली हिसाबै एबार गोबां माने जोङो भट मोननानै देरहालांगोन खारन BPFआ नंखाय खोथा बुंनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ गोबां थगायबोबाय 4 बोसोरनिबो बारलांबाय प्रत्येक बारावनो बिथांमोना सरकारा बायगोन होननानै BPFनि जि सिदा सादा रायजो राजाफोर दं बिथांमोनखौ मिसगाइड खालामबोदों आरो बे खोथाखौ सिडलीबासि रायजोआ बुजिबाय जे बेसेबां आरो बे जेननाय पार्टिजों थाबाय थानानै माने सरकारि आसनि माखासेनिफ्राय जों बेसेबां गोजानाव थाबावनो गतिके आं दिनै बे फ्रिलि गासिखौबो खावलायदों गासिबो फैनांगौ आरो बाइ इलेक्शना जिहेतु बिराद गिदिर चेप्टार नङा गभर्नमेन्ट चेन्ज खालामनायनि मेटार नङा सिडलीनि मोनसेल' समस्थिया गतिके जाय बिजाथिया मोजां बे बिजाथिखौ सरकारजों थाखानाय बिजाथिखौ हरनानै सरकारि गासिबो खाबुखौ लानांगौ होननानै आं निसिमानि आरो सिडली समस्थिनि जेसेबां जोंहा रायजोफोर दं बेखौ खावलायो